खुलुमबाय। दिनैनि खन्थाइनि मुं मोजां मोननाया मा जिराद। खन्थाइखौ सुजुदों मनेस्वर बर' आरो खन्थाइखौ आवरायगोन मनेस्वर बर'आनो। गामि 2 नं नारुवा, जिल्ला नलबारि। फैदो बिदिब्ला खन्थाइखौ जागायलांदिनि। मोजां मोननाया मा जिराद, बिखौ आं जेबो मिथिया, नाथाय दिनै आं मोजां मोननायाव आगान सुरबाय। सैथो गोसोजों हास्थायो आं आंनि अनजालिखौ, नाथाय मिथिया आं अनजालिया मा सानो। आंनि गोसो गोरबोआव अनजालिनिल' मुं, नाथाय गुबुना बुङो मोजां मोननाया दुखुनि थफ्ला। आं सानो बे दुखुनि थफ्लाजोंनो आंनि हास्थायनाय अनजालिखौ मोनगोन। इसोरनियाव आरज गाबो आं आंनि जिउआव नागारनायनि माया दा गेले। आंनि जिउनि लामायाव अनजालिनि मुङै हांमा थागोन। बिनिखायनो आं आरज गाबो सैथो गोसोजों इसोरनियाव आंनि सैथो मोजां मोननाया जाफुंथों। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।